लाइब्रेरी जानानै उन्दै उन्दै गथ'साफोरा मोसानानै जोंनि गेजेराव दिन्थिफुंबाय लोगोसे रायजो राजाफोरखौ गोजोननाय मोनहोबाय। बेनि थाखायनो बिथांमोननिसिम जोङो कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। बेजों लोगोसे जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां दङ, बे जाहैबाय लटारि कमिटिनि जानानै दावहारु मुंख्लं ट्रफिनि लटारि कमिटिनि जानानै जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथां मनज कुमार ब्रह्मआ बे मोसानायखौ मोजां मोननानै बिथांमोननिसिम 1000 रां दान बान्था बावनाय जाबाय। बिथांमोनखौ गोसो गोथारै आजावनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय।